Deh. Jadi. Ini jadi nali. 1, 2, 3 start dan. Isa ba ningni jenna ini surprise. Nalai menang. Nanya lang ka. Datang zakaran bisa dengan menang. Fungmat ya bangku. Jeneबा गाननाय जोमनायजोंथ' खोथा गैया. मादों खोथा जानायजोंसो नामा? जानाया मेन जानांगोन. हायाबा इसे. हायाबा इसे. लोगोफोर जोंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ खनसे बरायलायबाय. ओमफ्राय घटनाया मा जादों लोगोफोर? मैयायो पुजा नायनो थांदोंमोन आरो जोङो ओमफ्राय थरायनाया बिराद अखान्थि माने अखा हायां अखा थाइफ्रिलाय मालाय ओरै जाबाय थाबायना ओमफ्राय पुजाखौनो नायनानै खान्थि मोनासै जाहैबाय ओमफ्राय आरो लोगोसेनो मम' मोनजायाखै मानसिया लामा बा जि अखान्थि जाबाय थाबायलै मम' मोनजायाखै माबा मोनजायाखै जाबाय थाबाय ओमफ्राय दा अखा हाथारांदो मस्थ' इयाव आरो बोरै दखानाव हाबनानै आरो बोरै अखा सिजाना फैबावनो भाबिबाय थाबाय माने गिनायानो जोबला अखा हायासै गिदिंनोनो सान्सखौनो माने खान्थिखौनो मोनला पुजा नायनो ओमफ्राय मानसिया बिराद अखान्थि जाबाय थानानै आं मा खालामदों सकनिफ्राय मम' लाना फैबाय मम' लाबनायजों लोगोसे नोंथांमोना नायलांबाय था दिनैनि भिडिअ माने गाबनायनि एबा माबानायनि नङा रागा जानायनि नङा लोगोफोर थरना मावदोलै जाफैने न'आव रावबो गैया लोगोफोर हा मा रिल्स बानायदो जाफैग्रोलाय माबा जाफैग्रो फैग्रो मानसिया रिल्स बानायदोलै माबा केसखि जाहरबाय थानाङा बिराद गोदान गानना दंलै सं हो रिल्सखौ उनाव बानायबाय था फै नों मैया मम' मोनजायनि बिराद अखान्थि जाबोदों सं मम' लाबोदों आं मम' लाबोदों गारियाव बिराद अखान्थि आरो लोगोफोर लामा माने जाथारगौमोन माथारगौमोन ओमफ्राय र' इखो इदि जाया मोनसे माबा जानांगोन इयाव चेलेन्ज आइया गोबांथार लाबोखादों इनो नै जाना जाख'नाय नङा नोङो चेलेन्ज जानांगोन पिकासनो बा लोगोफोर नुबाय आंखौ पिकासाव दोनबाय गावनि कारनै लाबोदों आंखौसो थायो पिकासाव दोनबावबाय गोबांथारखा इखौ चेलेन्ज बानायनांगोन ना नोंजे मायावथो मोनगोन जाग्रोनायखौनो नोङो जाग्रोनाय बापावै इमान बायदि जानायनि कक जाना दं नोङो नुबाय लोगोफोर माबायदि बाथ्रा होनदों इमान गारामायासो गेदेरसिन गावानासो मारै फिसा जाखो नुवाखै नामा जाजोबफै आं नोंनो मोनसे माबा खोन्थानि चेलेन्जआनो जाबाय मा मोनगोन मम'खौ जाय फार्स्ट जाखांनाय इथ' उइनार जाखाबायानो ओमफ्राय जुदि मा मोनगोन 3 टाका ग्रेल जानांगोन जेनबाथाय जुदि 3 टाका ग्रेल जानांगोन जेननायखौनो मिथिखाबाय दं जुजिनांगोन नों जेननायखौ लाखाना थाबाथाय बोरै लोगोफोर जेननायखौ लाखानानै खेला गेलेबा बोरै जानो लोगोफोरखौ आं गाथ'बाय बेसेबा पिकासखौ आंनि दानो नङा मा मालायखौसो जाहैबाय दं संलायबा लोगोफोर नुबाय मालायखौसो पिकासाव दोनबाय दं आं पिकास जानो हागौ थेवबो आं एसे मन' नायाना नों दा ग्लब आं दा जानो हाखानाय आं दहाय फुङाव ओंखाम जादों ना आं जायाखै नों जायाखै होमबा नोंनाव बांसिन हाबगोन मिथिबाय ओमफ्राय मा मोनगोन देराबा देरहानायनि उनाव जागोन जेननायखौसो नायग्रोगोन देरहानायखौबो मिथिनांगौ आं देरहाबा 500 टाका खसा देरहाग्राया 500 टाका जेनबाथाय खसा बिदानो जेनबाथाय हले 3 टाका ग्रेल 3 टाका ग्रेलावबो दं दे न' दंना गैया दे होमबा दे चेलेन्ज सियर दे दे सेटआप खालाम फुल 6टा लानानै फैखादो लोगोफोर ओमफ्राय रल मोननो खानसे लाबो माबार लाबो बोख्लायनांगौ लोगोफोर ओमफ्राय बाहेरायाव जागोन ना न' सिङाव जागोन हा बाहेरायावनो इमान गरम लाबो होमबानो सेस्ला गेजेराव लाबो र' लोगोफोर नायबाय था रेडि गाइस रेडि
सासे मानसिया बिराद एक्साइटेड जाना दं माने मम' बाप किन्तु चेलेन्जखौ सोर लागोन इखौ रावबो मिथिया दा नै तो चलिए शुरू करते हैं माबोरै माबोरै गिनानै नै चेलेन्ज लोगोफोरनि आलौ नै इखौ खिन्थु जाथारनांगोन आलौखौ जायाबा खिन्थु इखौ जाथारनांगोन नोंहालाय आं मिथिबाय हाया होनखाबाय मानो इखौ जाथारनांगोन गावनाथ' पता हानाया मुस्किललै आरो लोगोसेनो रल मोनसे मोनसे दंबावो नै सुप नैसो मालायसो बिखांनो गुलु गुलु मोनजोब्बाय मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है ओमफ्राय बिराद एक्साइटेड नोंबा नोंहा गिदिरसो आङो इमान जाख्रुबग्राना दिनै नायथारनि दे सं मा टाइम लागोन ना ओरैनो टाइम लाया जाय सिगां जाखांग्रोयो हो आंथ' संजोबखाबायानो मानो इदि गिजोबखाबाय आङो माबा इनाव जोबखाबायानो खेला रखम मोनलाय लांबाय आं माला ओमफ्राय बिदि लानायावनो बेसेबा गुलु गुलु मोनलायदोबा सुपखौबो नै खाथ्रा लाखादोंले सिगां लाना फैयो अ नोंलाय मानोथो लामा लामा मेकआपफ्राव होबाय थानांगौ नोंनानो जायो नोंनि थाखायनो मोनजायासै माबायासै लाना होननानै फैनांगौ ना न'आव जाफैगौमोन ना रेनकटआनो लांखादो दे दे सं नायथारनि दे देलै माबा गिजोब्बाय आयगा मोजां जाग्रानो माथो इदि खेला बानायथारना दै आं गिजोब्बायसो लोगोफोर माबा बिखायानो थलब थलब मोननानै बयद' गिखादो आङो मानो होनब्ला जानोथ' हायो खिन्थु चेलेन्जखौ मुस्किल माने आं हायानो होनजायो थेवबो गिदों आं इखौ जानो लेथ्रा बाथ्रानो गोखाखा लेथ्रा दे एसे बुस्थुआ मा टाइम लागोन ना लाया नै टाइम लालाय दे 1 2 3 4 दोन दे रब्रा एसे माबाग्रोनि एसे थप खालामग्रोनि गिजोब्बायलै आं ओमफ्राय माबा रलबो दंबावोसो दे मम'खौ जाग्रो मम'खौ जाग्रो दे 1 माबा नैखिबो जोबखाबायानो लोगोफोर नै लांसे जोबखाबायानो होनदों वान होनबानो दे जादो ओइनो जादो नालै 1 2 3 स्टार्ट दोन दे 1 2 3 स्टार्ट ओमफ्राय लगायथारनांगौ नामा माखो इखो नोंहानो गोसोआव इखौ लगायना जाथारनांगौ दा नांथाबजोब्बाय लोगोफोर मिया सुप नासा नांथाबनानै दं रंजों माबा मोनसे हरबाय बेयाव खानायनावबो 20टा 18टा हो 18टा 18टा खानायनावबो समान जोब्बायानो आयौ अफिलायदो aduh udah ya angkat dah tilung kenapa nah Được kìa. Toàn được không?
Masih hilang kok. Lung. Lung nara. Dalas sebelum na. Karena ya, kamu harus akan kau siap. Dino kumat na, apa sih pak? Aslinya kayak Mata kamar mana? bisa. Wah, lu kadang bro. Iya, ini harus langsung. Jangan lalu bom. Nah. Nang takalira. Biraz beni. Ama di malu nece. Min nece. Nanya enggak. Nakakandi. Sebenarnya. Dilang dah. Kunci dilang deh. Nah, geleng. Hayang. Hah? Tingin. Apa yang kamu sah? Saatnya kan dibilang lu sang itu. Dilang deh. Tingin dah. Belum lah. Alhamdulillah. Harne kan aire baba zitne kae. Las by don nang nama. Neni lu ber. Dose. Anjing ku susah sana lagi neni. Halal yang. Ini. Bangsa kan, alu ku sangat naik jangan. Ramen lang. Mau pesan ke seorang tuh? Ya? Pesan ke seorang nak ke? Ibaitra. Ni kurang ke sana, nanti yang sana dong. Ini coba. Oh itu alu dengan tuh.
नोंथ' सातनिखौ जाजोबाखै आंथ' जाजोबबावबायसो आलुथ' जाखानानै इखो जाखानांगोन माखौ जागोन हालालै हो आं जों गेलेनोसैलै दा जाबावनोसै इखो लोगोफोर नायदो जेनबाय दे आं नोंना उदैयानो साजोब्बाय बे बिखायानो नारखोजोब्बाय थैगोन बे लोगोफोर आलौनायबाबो होगासिनो सोगासिनो माने देरहानायाथ' आंथ' देरहाबाय 500 थाखा हरदो 500 थाखा थांनांलायला थांनानै इखौल' सानाखै दिनै आंनो जाया मानो जेननानै इखौ चेलेन्जआनो आलु नङाबा दंखायो माबोरै चेलेन्जआनो आलु नङाबा दंखायो मा गोनां नै इदि जानायनि आं इखौ जानायनि माने इयो नोंनि जेननायनि माबासो इयो आं आखाया होनखादोंमोन ना इ जाबाय नोंनि जेननायनि सारप्राइज सुनालाय मोजाङै सुखादो इखौ मोजाङै सुखादो आङो इखौ मोजाङै सुखादो दे लोगोफोर आं जेनबाथ' आंबोथ' जाखाथारनांगौमोन मा आं उन्थि गसंना जा गोखा नङा दे गोदै एसे खाथोसो दै सुबसुबसो दे दे पाब्लिकआ एक्साइटेड जाजोब्बाय नै मानो इदिलै लोगोफोर दाबो आलु गायाखै गोलोम गायाखै गुंग्राया गगायाखै मिनिनानै नांथानानै बोरैबा जानोसैमोन इसो मा एसेल' नङा ससे जाथारनांगोन इखो ससे 50 दे हे प्रभु उठाले रे बाबा 1 2 दे नांदौना नांगोन आरो नांदौना निखौबो नांगोनलै मायो दे 1 2 3 गोथां जाग्रानि फिसा नङामोन नालाय जानो फंबाय थैयाबा हामगौमोन गोथां जाबा थैयो ना मायो लोगोफोर खमना खमथार ससेबाव मोननांगौ अ थैबालाय थैबा थैलाबायनो मोजां जागोन ससेबाव ससे ज' एवखानो जायाखै फुङानो बोजायो मा बेरनफिनदो ससे जाबाव माबा गोखाथारलै आं एख'आनो जायाखै 50% जानांगोन थेवबो आं जानो हाया जाबाव ससे जाबाव दे जाबायना अब्लेजुब खुदिया हाबलांबाय दं गोखानांगोन दे बारा गोखा नङा ओइ जायासै होनबा बारा गोखाबा जायासै लोगोफोर गोखा सानदोंमोन आङो न'निखाय माया ओमफ्राय मा चेलेन्ज खालामबावगोन ओरैनो मा चेलेन्ज खालामबावगोन आं जानायाव गोखालै थेवबाबो ओमफ्राय माने ओरैनो अरनायाव गोखा मोना ओमफ्राय टास्क कमप्लिट लोगोफोर नै 50% जादो दे टास्क कमप्लिट हानाय नङा आंखौ इदि चेलेन्ज लाबोनां लादे आं हमसे पंगा गाइस माया मा होनदो जालां मम'आनो बिखासो जाना थाबाय आंना गोरनासो नामा इखिनि नामा इखिनि ओंखाम जाखाला लेथ्रा मोनजोब्बायलै आं बिराद लायनो मम' जाग्रानो बा फुजानिफ्राय इमान बोराब बोनाय मानसि लामा माने गारिसा बा मम' जागौमोनलै सालबारियावबो दखान मोनफैनायबाथ' जाबावगौमोनसो माने फुजायाव थांबाथाय माबा मोनसे नङा माबा मोनसे जानो लुबैथारोना लोगोफोर ओमफ्राय अखायानो खोरोमबोलायबाय अखायानो खोरोमबोदो एसे फुजानि दिनाव जेनेबा गाननाय जोमनायजोंथ' खोथा गैया मादों खोथा जानायसो नामा जानाया मेन जानांगोन
जानो मोनाबालाय फुजाखौनो नायनाय बायदि मोनाना ओंखायनो अखान्थि मोनदोंना आरो ओमफ्राय नों इदि लाना फैनांगौ ए औवानो आंखो हराव गाख्रबबाय थाबायबा मा जाग्रा नालाय होननानै गोसोखांदों आङो इदो आं सेलेन्स हाखाथारा आं हाखाथाराखौनो होननांसिगोन दा लोगोफोर खोन्थाहर नेक्स्ट भिडिअ मानि चेलेन्ज लाबनांगोन इदो कमेन्टआव खोन्था मानि चेलेन्ज हानांगोन आं जेनखागोन ए जेननाय खेला गेलेबाथ' जेननाय खालामा बोरै जानो खारनाया बेलेग जायोब्रा मानो आंबोथ' सानसे समाव जेननो बागो गोरोनानै थानानै मन'नो थाया जानो हागो ना मालोगफोर काबादि दे काबादि गेलेनो कमेन्टआव खालाम लोगोफोर कमेन्टआव खालाम दि भिडिअखौ दोनथ'बाय आलौजोब्बाय गागोरना ओरैहाय रोदायानो आलौजोब्बाय दे माहाब मानि चेलेन्ज नांबावगोन मानि लोगोफोरासो नेक्स्ट टाइमाव दे लोगोफोरा कमेन्ट हरबानो जाबाय मानि सायाव लाबोनांगौ दे नोंसोरनि इन्टारेस्टनि थाखाय हायाबाबो बुजिसिगोन आं हानाय मानिखौ